Ready? Sound. Take 7. Action. Hilang. Wait. Ada siang semua. Lwgwpwr. Buru kunalai. Bukan terang dino. Violence, I don't like. Ala bibur kerja janai, sugila undunai, sugilang ha. Hani huwa ini semua. Ini nagit bugis jumlah bisirku. Lang karena siun. Ang nalai air conditioner mati biru fan perbaiki birhang gabaili. माथो माबाया मोननायानो जोबबायलै माथे माबाया गैला मा जाखो खावजोब्बाय नामा गैलालै नोंना दिनै खथम साल्थे खथम साल्थे बाननांसिगोन नों बाननो नामा बाननोसै Wait. Salte, ang hanay nila. Salte, di cooperator line thang nang. Gay na pun, ang ngay thap ni. Oh, photo. Wow. Son, biar जोंना पेट्रोला बोहैबाय थायो. Salte. Oh salte. Progress लांबाय नामा ब्रा? गुलांजोबो बिनि नाम खोनाबा खोनालै मानसिया ओ सान्थे मानि बुखावरानि नामखौ मा बुंनो लानाय लायाबा बोरैबा आं गैयाव नोंखौ लांनांगौना जासिगोन न'खौ आंना दङ सायाव ओ सुखि आं न'आव सोनाय र' Hulabo. Start ini nih tahu pasang aja deh. Ini loh. Cukup dolai. Bisa mendena. Betul konsep.
साइकेल फिनानै दं बेजों थांदो बिसोरो मोनहैगासिनो दं आनखाया बे लामाजों दंथारो बिसोर स्क्वाड सानैया जाबाय दे एबार बुलायनायखौ लाखादो एबार लामायानो खुरख'जोब्बायलै बथलफोराबो आलाय सिलाय Wey! pagla birding जायो